खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन BTCनि साजनै एमफोरा मैयानि सानाव समायखिराखौ लाबाय BTCनि बाथि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि साजनै एमफोरा क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय BTCLA अडिट'रियामाव समायखिराखौ लाबाय जेराव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा गाहाय आलासि महरै मैयानि सानाव नुजाथि फैदों BTCनि चिफ आरो डिपुटि चिफजों लोगोसे साजनै एमफोरा मा बिबान मोननो हाखौ बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय BTCनि चिफ अदेबानि हाग्रामा महिलारि बिथाङा PWD Panchayat and Rural Development, Finance, Sports and Youth Welfare, Cultural Affair, TA, WPT and BC, IBA, GAD, MCLAD आरो माखासे बिफानफोर जायफोर बिफानफोरखौ गुबुन एमफोरनो होनाय जायाखै बिथांजों लोगोसे BTCनि डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथांनो एग्रिकालचारनि बिबानखौ होनाय जादों जोंहा एम मृत्युंजय नार्जारि बिथांनो ट्रेन्सपर्ट बिफाननि एमखौ होनाय जादों मुनमुन ब्रह्म बिथांनो आर्बान डेभेलपमेन्टनि रबिराम नार्जारि बिथांनो इडुकेसन बिफाननि देरहासात बसुमतारि बिथांनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार प्रकाश बसुमतारि बिथांनो ससियेल वेलफेयार पानिराम ब्रह्मनो फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ धीराज बरगयारि बिथांनो सयल कनजारभेशन लिगेल मेथडोलॉजी बेगम अख्तरा आहमेदनो PHE आगुस्टुस टिग्गा बिथांनो एनिमेल हाजबेन्डारि एन्ड भेटेनारि बिफान गणेश कछारिनो इरिगेशन EM लोमस्राव दैमारि बिथांनो लेन्ड रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट आरो फ्रेस मुसाहारि बिथांनो वाटार रिसोर्सेसनि बिबानखौ होनाय जाबाय लामानि जाब्रबथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा स्कुटि आरो बेटारि रिक्सानि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव प्रकाश बसुमतारिया जिउ खोमानो गोनां जादों बाक्सा सिमलायाव जादों बे जाथाया प्रकाश बसुमतारिया स्कुटिजों थांबाय थानाय समावनो गंसे बेटारि रिक्साखौ सौख्रांहैदों जायजों प्रकाश बसुमतारिया जिउ खोमानो गोनां जादों मिथिहोनाय बायदिब्ला प्रकाश बसुमतारिया जाला BB किसान कलेजनि फरायसामोन BPF आरो BJP राजखान्थि दोलोआ दासिमबो अफिसियेलि एलायन्स जायाखै नाथाय अफिसियेलि एलायन्स जायाखैबाबो मोननै राजखान्थि दोलोआ एलायन्स जानायनि लामायाव बेखौ जोङो साननो हायो BPF पार्टीनि खावलायनाय बायदि आरो BJPआ हरनाय प्रप'जाल बायदियै BJPनि MCLA बिजित गोरा नार्जारिखौ BTCनि बाथि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि डिपुटि स्पिकार महरै सायख'नाय जाबाय आरो नबेम्बर दानाव बिथांखौ डिपुटि स्पिकार महरै थिसननाय जासिगोन BJPनि MCLA बिजित गोरा नार्जारिखौ BTCनि बाथि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि डिपुटि स्पिकार महरै सायख'बाय बिथांनि अनगायैबो गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट श्री आनन्द कुमार भुइयानो BTCनि सिनियर स्टेन्डिं काउन्सिलनि बिबानखौ होनाय जाबाय BTCनि केसफोर जायफोर गुवाहाटी हाइकर्टआव पेन्डिं जानानै दङ बा नांथानानै दङ बेफोर केसखौ नांनो थाखायनो एडभकेट आनन्द कुमार भुइया बिथांनो BTCनि सिनियर स्टेन्डिं काउन्सिलनि बिबानखौ होनाय जाबाय गोदान BTC सोरखारा गिबि खेबनि थाखाय मैया EC मिटिं लादों जेराव रायजो राजाफोरनि थाखाय माखासे थांखिफोर लादों BPF सोरखारा EC मिटिंआव मा थांखि लादों बेखौ फोरमायथिनो आखायाव लाबाय गिबियावनो जायफोरना हानि पाट्टा गैया आरो जायफोर हानि पाट्टा मोननो नांगौ बिथांमोननो आयेन बायदियै हानि पाट्टाखौ होनाय जागोन गोख्रै खामानि मावनाय जागोन आरो खामानि मावनो थाखाय स्टाफा खम जायोब्ला आजिरा मोननाय मण्डलफोरजों लोगोसे माखासे स्टाफफोरखौबो लानानै खामानिखौ मावनाय जागोन नैथियाव दङ उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुनो रादाय होनाय लेखायै मिनि सेक्रेटारियेटनि बिल्डिंखौ लुनाय जागोन नाथाय बिल्डिंखौ लुफुंनायाव समय लागोन बेनिखायनो बिल्डिंनि खामानिया जोबनायनि सिगांनो डिस्ट्रिक्ट लेभेलनि माखासे अफिसारफोरनो बिबान होनानै मिनि सेक्रेटारियेटआव जि खामानि जायो बे खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथिदों थामथियाव थांनाय BPFनि सोरखाराव फिक्स्ड पेआव साख्रि मोननायफोरनो थांनाय 5 बोसोर UPPL BJPनि सोरखाराव दान बान्था होनाय जायाखैमोन बिथांमोननो 2.5 बोसोरनि दान बान्थाखौ थाबैनो होनाय जागोन ब्रैथियाव दङ मोन 40 बिफानाव जेसेबां टेन्डार आरो वार्क अर्डार जादोंमोन नाथाय खामानिखौ मावाखै आरो टेन्डार जाबायमोन नाथाय वार्क अर्डार जायाखै बेफोर गासैखौबो केन्सेल खालामनो बिथोन होबाय बाथियाव थांनाय सोरखारनि समाव हाग्रा बिफान आरो VGTC सेक्रेटारियाव साख्रि होनायखौ नायबिजिरनो बिबान होनाय जादों जुदि आयेन बेरेखायै साख्रि मोनदोंब्ला साख्रिया दानजागोन आरो जुदि आयेन बायदियै साख्रिखौ मोनदोंबा बिथांमोननि साख्रिया थागोन दथियाव दङ CSB खौ सिफायनाय जाबाय स्निथियाव
प्रमद बर'नि सोरखाराव PMAY आरो अरुणोदयखौ आइन बेरेखायै मोनदोंब्ला केन्सेल जागोन। प्रमद बर'नि सोरखाराव सासे मानसियानो खेबथाम खेबब्रै जिअ टेकिं खालामनानै सासेयानो गंथाम न' मोनदों। UPPLखौ मदद होग्राफोरा सासेयानो गोबां न' मोनदों आरो क्राइटेरिया गैयैफोराबो न'खौ मोनदों, नाथाय जायफोर मोननो गोनांमोन बिसोर न'खौ मोननो हायाखै होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। प्रमद बर'नि सोरखाराव जिअ टेगिं खालामनाय आरो सार्भे खालामनानै आपल'ड खालामनाय जादोंमोन। बेयाव जुदि मोनथावना नङैयाबो मोनदोंबा बेखौ केन्सेल खालामनाय जागोन आरो BPF सोरखारा गोदानै सार्भे खालामनानै रिसाबमिट खालामगोन। 8 अक्ट'नि सिगांनो रिसाबमिट खालामगोन। जाय मोनथावना बेयो मोनगोन। दोलोजों जेबो खोथा गैया होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बेफोरनि अनगायैबो बेकार लाइमोनफोरनो 100 कौटि रां होनो जि रादाय होदोंमोन बेखौबो मावफुंनो खोथा होयो हाग्रामा महिलारिया। जों आइजोफोरा जेरावबो रैखाथि गैया, न'आवबो रैखाथि गैया, बायजोआवबो रैखाथि गैया। DC अफिसाव मावग्रा मावथियानो रैखाथि गैया, जाय साननो गोनां आरो बे जोंनि आसामावनो जानो मोन्दों। DC अफिसाव मावनाय आइजो स्टाफखौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय जादों जोंनि आसामाव। अफिसाव मावग्रा स्टाफानो जिनाहारि खालामनो नाजादों। माजुलि डिस्ट्रिक्ट कमिशनार मावख'आव बे जाथाया जानो मोन्दों। आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला मावख'आव गोलाव समनिफ्रायनो बसन्त सयकिया मुंनि सासे स्टाफा गाज्रि इसारा होबोदों आरो गाज्रि खामानि मावनो थाखाय नाजाबोदों। फाइल होनायनि मुङाव मोदोमाव गाज्रि रोखोमै दांनो थाखाय गोबां खेब नाजाबोदों। गमामायैनो बसन्त सयकियाया क्वार्टाराव फैनानैबो दरजा बुफैदोंमोन, नाथाय खाथिनि गुबुन फैदों साननानै दरजाखौ खेवनानै होनायाव बसन्त सयकियाया खथानि सिङाव हाबनानै जिनाहारि खालामनोसो नाजादों होननानै फोरमायथियो। बे जाथायखौ लानानै बिजिरनाय नांगौनि थाखाय पुलिस थानायाव गसर होनायबो जादोंमोन, नाथाय पुलिसआ बिनि सायाव जेबो राहा लायाखै। उल्थायै DC अफिसनिफ्राय आइजोखौ जेबो मदद होआलासे केसखौ बोखारनानै लानो थाखायसो नारसिनदों होननानैबो फोरमायथियो आइजोआ। नाथाय सोंथिया बेसो, DC अफिसाव मावनाय आइजोआनो रैखाथि मोननो हायाखैबा आरो बिजिरनाय मोननो हायाखैबा सरासनस्रा आइजोफोरा आसामाव बेसेबां रैखाथि दङ आरो जायफोर भुगिनो गोनां जादों बिथांमोनहा बेसेबां बिजिरनायखौ मोननो हागोन। बिहाराव बिधानसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। फैगौ 6 आरो 11 नबेम्बराव बिधानसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन आरो 14 नबेम्बराव काउन्टिं जागोन। गासै 243 मासनि थाखाय बिहाराव बिधानसभा बिसायख'थि जागोन। जुजिनाया NDA एलायन्स आरो इन्डिया ब्लकनि गेजेराव जागोन। NDA एलायन्सआव BJP, JDU, लक जनशक्ति पार्टी, हिन्दुस्तान आवाम मर्चा आरो राष्ट्रीय लक मर्चा एलायन्स दङ, जाय बिहाराव सोरखार सालायगासिनो दंमोन। बिथांमोननिया बिसायख'थिनि थाखाय सिट शेयारिं बा मासि राननाय हाबाफारिया जोबनानै थांबाय, जेराव BJPआ गासै 101 मासियाव गेलेगोन। JDU राजखान्थि दोलोआबो 101 मासियाव गेलेगोन। लक जनशक्ति पार्टीआ 29 मासियाव गेलेगोन। हिन्दुस्तान आवाम मर्चाया 6 आरो राष्ट्रीय लक मर्चायाबो 6 मासियाव गेलेगोन। ओजोंहाय इन्डिया ब्लकनिया दासिमबो सिट शेयारिं जायाखै, अदेबानि मासि राननाय जायाखै, जेराव RJD, कंग्रेस, CPIML, CPI, CPM आरो VIP बेफोर राजखान्थि दोलोफ्रा एलायन्सआव दङ। राजस्थानाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। पेसेन्जार लानानै खारबाय थानाय गंसे बासआव रोहो अर जोंब्लावदों। हरखाबै बासआव अर जोंब्लावनायनि जाहोनाव 20 दावबायारिफ्रा अरजों खामथार जानो गोनां जादों। माखासेया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। जायनाखि खारबाय थानाय बासआवनो रोहो अरा जोंब्लावदों, बेयाव रैखा खालामस्लाबनो हायैयाव 20आ अरजों खामथार जानो गोनां जादों। राजस्थानाव जादों बे जाथाया। जाथायनि उनाव राजस्थाननि गिबि मन्त्रि भजनलाल शर्मा बिथाङाबो जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।